सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। खुलुमबाय रायजोफोर आंनि जेके मोसार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय। आङो भिडिअ खालामिया मथा मथि सप्तासे बायदि जाबायमोन एसे बिजि खामानियाव ओंखायनो नोंथांमोनहा जायफोर चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोबदो आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जोंना मोननै जे पार्टिया जोंना रिजनेल पार्टिया जोंनि बिटिसिआव दङ बियो BPF आरो UPPL आङो बिनि सोमोन्दै एसे नोंथांमोननि सिगाङाव जेन शेयार खालामनो नागिरदों अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ फुरा नायलांबानो जाबाय। चेनेलाव गोदानफा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। टपिकआव थांनायनि सिगां आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंना BPF आरो UPPL जेन बे गोरोबलायनाय जेन मोननै पार्टिजों ज' जानानै सरकार दानो थांनायाव जेन'बा हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बेखौ आं नोंथांमोननि दसे उनाव बे भिडिअखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो बुंनो सानोदि जेन सोर लिडारा आरो सोर सरकारा कारेक्ट मार आङो बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव आंनो दसे उनाव आं नोंथांमोननो देखायगोन। जोंना बेनोदि जेन बिटिसिआव जेन'बा बिटिसिखौ सोर दंस' खालामनो नागिरदों आरो बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ सोर डिस्ट्रय खालामखो आरो सोरनो हरखो बेखौ आङो नोंथांनि सिगाङाव एसे बुंनो सानदों। जोंना दा BPF आरो UPPLनि गेजेराव जे मोननै हानजाजों जेन'बा गोरोबलायनानै सिट शेयारिं जागोन बे सिट शेयारिं जानायाव माखासे UPPLनि नेता कर्मिफ्रा बेखौ ब्लेकमेलिं खालामदों नामा बा जेन'बा गावसिनिफ्राय जेन'बा जोंनि सरकारानो देरहाखासिगोन बा मोजां मावखासिगोन होननानै खामानि मावगासिनो नामा। अब्ला राजु UPPLनि जे लाइमोननि राजु साराबो बुंदों आरो प्रमद सारनिफ्रायबो जोङो खोनासंनानै लागोन। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ खोनासंदिनि। BPF आरो UPPL जों नोंथांमोना सावरायबाय थादों होननायखौ जों खोनादों। BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोङो खौरां बिजोङाव दा नोंथांमोना नुबाय थादों जे सावरायनाया जे दावखोगासिनो दङ। मोननैबो हानजानि दैदेनगिरिफ्रा बहुत कनस्ट्राक्टिभलि बहुत मिनिंफुलि सावरायगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टि दङ BPF आरो UPPL बे मोननै हानजाया ज' जानानै बिसायख'थि गोलैगोन फैगोन समफ्राव आरो आं दाखालिबो नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों खौरां बिजोङाव जों लुबैदों जे दाबो सम दङ जोंनि सिडली समस्तिनि जे सिडलीया जिहेतु जोंनि बिटिआरआव गोग्लैयो गतिके सिडली समस्तिनि बिसायख'थिखौ जोङो जयैनो सासेल' केन्डिडेट होनानै बाव गेलेनो हायो नामा आरो हमना लादो जों जुदि मोननै हानजाजों ज' जायोबा बेयावथ' बिसायख'थि जानायनि बाथ्रा गैया गुबुन हानजाफ्राथ' बेयाव बांद्राय फेक्टर नङा। सेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो। जों बुंबाय दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय जौ फाननाङा होननानै बुंबाय। मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव। नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर। दंफां दाननायखौ दिनै रायदों दाय होदों एबसुखौ एनडिपिखौ दाय होदों नाथाय बिथाङा सासे सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै। साख्रि हो बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो बै कृष्ण दामोदर बिप्रनि सल' बायदि जानानै दोनखावना होनाय लोगो लोगो बयहाबो उदै बुंहैनाय बायदि बेथ' नङा ना रायजोफोर। दा दिनै बिथाङा आंखौ रायनो हानाय आंहा सिगाङाव
बेबायदि सिखाव दाखाय दालालि खालामनायनि खुनु गोनांथि गैया रायजोफोर खुनु गोनांथि गैया आंहा बिनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों रायजो बिनानै रोजा रोजा सुबुङा थैबाय उन्दै समनिफ्रायनो नुबोदों आरो बिथाङाबो जाय आफादखौ दैदेनदों बिएलटि मोनसे समाव बे बिएलटिआबो आलादा रायजोखौनो बिदोंमोन अब्ला बै समाव बिफ्लादोंसोमोन नामा प्रमद बर' सारनि बुंनाय खोथाखौ नोंथांमोना खोनाबाय दाना सोरनिया सैथो जाखो बा सोरनिया जेनेबा धोन दौलत खामायनाय एमपि एमएलए सोर बुंदोंमोन सोर जाखो दाना बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बिजिरदो आरो जों दाना हाग्रामा महिलारि सारनि खोथाखौ जोङो खोनासंनानै लादिनि बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो किन्तु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो बिटिसिआवनो थागोन बिटिसिआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्थियावनो बिपिएफनि माखासे मावखुलियाव इउपिपिएलनि जोंना खोथाया मा दा बिपिएफ हान्जाया सरकार दानो 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों किन्तु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां दे